Soy 7টা চ্যানেল নংনে মুকথাং হাক্টর দঙ্গর টিভি Tini sini edisi Songmari ni bisingo ma kaisa 13 simna tarik ni bisingo Sanpur High Secondary School o purokbu dibagi phaijak angka omoni tei ning tang sanamo song sini lukurok no जों बानानि जोंबा बहुत दिथाय बा रिनानि उइन थांनाय किनि हामजांमोन जों बहुत दिनाय हामजांमोन बहुत दिय थांनाय जेनि पाब्लिक रंनो जेनि जनसाधारण रंनो जोंनो सुजुग सुबिदा रिके जों बरना हामजांनाय मानसिबो इखौ लाइनो बाजालाय तंफायजाता आसे गोबांमा लाइनो नि जेबो खावो नों दा वानसु कमनामो बाहाय आंथ' वानसुगु आनि हामजांमा गाहायनो बयबो हामजां नाहैनो वानसुगु दं अच्छा Engkai ang buri bekhani ব্যক্তিগত no je ang jenduk bumakai je andro sawan bisi tabuk dorak lai tongkha onyo no jagao naini mini asuk nugyang ke je o andro somari o engkai blai ro kali rong nangai tongkha jamlang tongkha bono taklai sorkar o thangna asa khai o sin tiang sinna tomkari go engkai nang asuk borong no nugui ini ni bukha bahai ma tongkha omta 100% जों गाहामनो हंनाय जोंनो जयिंनाय आबो बा ताइ सानसे मतनिया जे बरफ फायो आबनो सोंनाय खेंगाय जतनो सावो एकलाई राजानो न रहसिनाय यकसिनाय जतनो तैतर दै नि तंखा अच्छा बेलायकेनो हामबाय दिनै जों 6 तारिख एप्रिल जों तिति एडिसिनि बुट रिमामानि बागै तामनि हिनबा ताबुसक जरा आं जे सेन्टारो ओ चाटपुर सेन्टारो बुट रिमानि अरा कसां थिकेनो चलि दंगो 13 सिमना तमाकारि आमचायो मिया हर जरा कयेकटा जागाव किसा सामुंसिदा तांनाय रक टिप्रा मथानि साकाव बरक चप्रपखा खरकसा कामुक सरानि सिनि ताखुगनो बखरगो बुई मारखाइनो बनो छाक देरारि रिखा ताइ दयगला आमचायो बका खरकसा ताखुनि न गखा अमनो कारिबो गोबां मा जागाव बरक चप्रपनो नायमानि किन्तु लुकुरक सिसाजा कुमानि बागै बरक चप्रप मालिया जों खाख्लायो जे तिनि जेवरो जों बुट दिमानि ताबसे जदिन जे पिसफुल हिंगाखाय जों कप्लायनाय एबं सारतिरफ्रानि आं ताबसे पयजन जे खबर मान तंमानि आबो नासिगै नायखाखाय जों 28 तानि बिसं 28 तानि कप्लायनाय एबं जों तिनि 6 तारिख एबं 10 तारिखआव जों जत लुकुनो तयै सिनि ताखु बखु कामि आमसायनि जत बुबागारन जरा हामजारन तयै जों बिजय मिसिल खालायनाय आदिनो तंथगलायनाय एबं जों सिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि सबानो बुसकांगो लांगै थानाय हामबाय।